खुलुमबाय क्रिस्टनियाव onjlaigra लोगो नोंथांमोन साफ्रोमबोनिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनाय फोरबो जिसु खृष्टनि मुङाव जासिहरबाय गोजोन्थों आरो आं बे समावहाय मोनसे आयदानि सायावहाय बुंनो हास्थायदों बोखांजानाया जिसुनियाव बे आयदानि सायावहाय आं बुंनो हास्थायदों बोखांजानाया जिसुनियाव बिखौ जोङो मोनसे बाइबेल पदनिफ्राय जोङो नायनि थोनहरजानाय 4:12 बुंदों संसाराव गुबुन रावनियावबो बासायनो हानाय बोलोखौ इसोरा होआखै बेजोंल' बोखांजानायखौ मोननो हागौ थोनहरजानायनि 4:12 बेबायदि बाथ्रा बुंदों आरो थोनहरजानायनिनो 16:31 बुंदों फोरबो जिसु खृष्टखौ फोथायदो अब्ला नों आरो नोंनि नखरा बासायजागोन जोंनो बासायजानायखौ नांगौ नामा नोंनो मानि बासायजानायखौ नांगौ मानसिनो सोरनोबा पापनिफ्राय बासायजानायखौ नांगौ सोरनोबा जिउआरि बिथिङाव देहायारि बिथिङाव गासैबो बिथिङाव जोंनो बासायजानायखौ नांगौ सोरबा गोग्लैबाय बोखांनो हायाखिसै सिखांनो हायाखिसै बेबादि सेक्थाबजानाय अबस्थायाव दङ नैबेबादि सुबुंफोरखौ बेबादि होनदों नोङो फोरबो जिसु खृष्टखौ फोथाय अब्ला नों आरो नोंनि नखरा बासायजागोन नों आरो नोंनि नखरा बासायजागोन जोङो गोग्लैबायमोन जोङो पापजोंनो सारिजानायमोन जोङो पापजोंनो जोङो सृष्टि जानाय बेनिखायनो जोंनि जिबना पापजोंनो सृष्टि जानायखाय जोङो पापजोंनो जों थैबायमोन आरो जिसु खृष्टनि गेजेरजों जोंनो बेबादि मोनसे स्रांनि लामाखौ दिन्थिबाय जाय स्रांनि लामाया जोंनो गोथांनि लामाखौ जोबनो गैयै गोथांखौ जोंनो होयो आरो बेखौ जोङो जिसु खृष्टनि गेजेरजों इसोरा जोंनो होबाय इसोरा बेबादि बेबस्था खालामबाय फोरबो जिसु खृष्टनि गेजेरजोंल' बे बासायजानायखौ जोंनो होबाय बेबादि आरो मोनसे फर एग्जाम्पल आङो मोनसे गोथां जालांनाय जाथायफोर आरो आंनि जिबनाव जानाय मोनसे फर एग्जाम्पल बिदिन्थि आं होनो हास्थायदों जेबोला आंनि नखराव बेबादि हिन्दु समाजनिमोन गुबुन समाजनिमोन खृष्टनि नङामोन नाथाय दा खृष्टनियाव फैबाय दा बै समावहाय जोंनि नखरा आंनि नखरा बेबादि नेहात गैजारोङै माने गैयै नखर जानायखाय मावरिया हावरिया नखर जानायखाय जोंखौ गोनां गेदेरफ्रा नायस'वामोन जोंनि दुखुफ्राव नायस'वामोन जोंनि गांनाय उखैनायफ्राव रावबो थरथिंसे अननाय थरथिंसे गोजोननायनि बाथ्रा गैयामोन बै समाजाव बेबादि आङो मोनबोदोंमोन माबोरै मोनबोदोंमोन जेबोला आंनि आंगोनि बिफाया बे संसारनिफ्राय रुंसारि जादोंमोन बे समावहाय रायजो राजाफोरखौहाय गोथै बानलांनो आरो गोथै बानलांग्राफोरखौ बुजायनो थाखाय साहा मुरि बायनो थाखाय फैसा आखायाव गैयामोन जोङो नखरनि गासैबो गरिब जानायखाय जोंनाव बेबादि थाखा फैसा गैयै जानायखाय बेबादि अबस्थानि जोङो नखरनि मानसिफोर दा बे समावहाय जोङो गोनां गेदेरफोर भाइ भागिफोरनाव जों आश्रय बिदोंमोन जों थाखा फैसा बिदोंमोन बे थाखा फैसा बिनायावहाय थाखा फैसा हावलर बिनायाव बुंदों सानदों मानसिफ्रा प्रेक्टिकेलि आंनि मेगनाव आं लोगो मोनबोदों आंनि जिबनाव बे जाथाया जाबोदों दानो थाखा फैसा हरगोन माजों होफिनगोन मोसौ मोसा गैया हा हु गैया न' बां गैया बेबादि धारना साननायजों थाखा फैसा दंब्लाबो जोंनि थाखाय रावबो जामिनबो जायाखै आरो हावलरबो होआखै गैया सारा रावबो दङ होना बेबादि खोमसि दरसि जिबनाव
गैयैफोरनि जिबनाव जाबोदों आरो जायो। आरो नायस'हैनो थाखाय रावबो मानसिया सिगाङा। गैयैफोरनि गोग्लैनाय, गैयैफोरनि दुखुआव, मावरिया हावरिया बारन्दि मावरियाफोरनि गोग्लैनाय मेंनायाव, दुखुआव रावबो गोनां गेदेरा नायस'हैया। रावबो गोनां गेदेरा, सांसारिकनि गोनां गेदेरफ्रा रावबो नायस'हैया। दानो नायस'गोन, थाखा फैसा होबोनांगोन, खरसा जागोन, बिसोर लुबैगोन माहायनिफ्राय होनो, मारै होनो हागौ, माजों हरफिनगोन, बेबायदि साननायजों मानसिया बयबो नागारलांजोबो। गैयै अबस्थानि जायोब्ला, मावरिया जायोबा, दुखुआव गोग्लैयोब्ला मानसिया मुगैजानाय, नेवसिजानाय, निन्दिजानाय मोननो हायो संसाराव। बैबादि जाथाया गैयैफोरनि जिबनाव जायो। गैयैफोरनि जिबनाव जायो। आरो बै गैयैफोरनि मावरिया दुखुथियाफोरनि साननायफोर आरो बिसोरनि खैफोदा साधारन मानसिफोरनिजों गोरोबा। साधारन मानसिफोरनिजों गोरोबा, गुबुन रोखोम जायो। बेबादि समावहाय मानसिफोरनो अननाय होयोब्ला बिसोरनि जिबनाव रंजानाय मोनो। बे समावहाय खैफोदनि समाव गोजोननाय होयोब्ला, मोजोमसे अननाय होयोब्ला, सहाय होयोब्ला बिसोरो बिराद रंजानाय मोनो। जोङो रंजानायखौ मोनो। नाथाय बै समाव, बे खैफोदनि समाव रावबो आय' होनना मानसि गैया आरो सफैनायबो नङा। बाहाय बाहागि गोमालांजोबनो नागिरो गैया जायोब्ला। बे रोखोम सांसारिकनि नेम आरो खान्थिफ्रा, सांसारिकनि सोलिथायफ्रा बेबादि। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, जायफ्रा नाग्लिजानाय, जायफ्रा जिउआव हावरियाफोर, जायफ्रा मुगैजानाय, निन्दिजानाय, बिसोर साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों इसोरा जोंखौ गावनियाव बजबनानै लाबाय। मुगैया मुजुआ बयखौबो बासायजानायखौ समानै होनो थाखाय, समानै गोनां गेदेर दुखुथिया मावरिया बासियालासिनो, राव हारि धोरोम बासियालासिनो बयनोबो बासायजानायखौ होनो थाखाय, अपेन बासायजानायखौ होनो थाखाय इसोरा जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों बेबादि बेबस्था खालामबाय। बासायजानाया जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जों मोननो हाबाय। बेनिखायनो जहननि 15 16 बुंदों, नोंसोरो आंखौ सायख'वाखै, नाथाय आङो नोंसोरखौ सायख'बाय। आङो नोंसोरखौ फसंबाय। जिसु ख्रिस्ट'आ बेबादि गावनि खुगानिफ्राय प्रकास खालामदों। सायख'जानाय, बोखांजानाया, दिखांजानाया, फसंजानाया जिसु ख्रिस्ट'निफ्रायल' मोननो हायो। जिसु ख्रिस्ट'निफ्रायल' जों मोननो हायो अनलायग्राफोर। सोरबा नाग्लिजानाय दंब्ला, सोरबा पाप सुख'जायै दङब्ला, सोरबा बेबादि गोग्लैनाय दङब्ला, जिसु ख्रिस्ट'खौ नोङो फोथायब्ला नों आरो नोंनि न'खरा बोखांजागोन। एक सामुएलनि 2:8 बुंदों, हावरियाफोरखौ बियो हाद्रिनिफ्राय बोखाङो, गोग्लैनायफोरखौ, मेंसानायफोरखौ बियो दिखाङो, आरो बियो बयखौबो बियो पृथिबिनि गेजेराव समानै थांनानै थानायनि, समानै अनलायनानै थानायनि अधिकारखौ बे संसाराव मानसिनो इसोरा फसंबाय। बेबादि 1 सामुएल 2:8 जों फरायोब्ला मोननो हायो। बेनिखायनो गोनां गेदेर गैयै साफ्रोमबो इसोरनि सोरजिनायाव जिउनि बासायजानायखौ मोनबायब्ला जों बयबो संसाराव गावजों गाव अनलायनानै थानि, आरो जों गुबै इसोरनि फिसाफोर बायदि जों जिउ खांनि, आरो जोङो बासायजानायखौ बयबो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों ग्रहण खालामनि। बासायजानाया जिसुनियावल', बोखांजानाया जिसु ख्रिस्ट'नियावल', गुबुन रावनियावबो नों मोननो हानाय नङा। गुबुन रावनियावबो संसाराव होआखै, एकमात्र जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंल' बोखांजानायखौ जों मोननो हायो। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। जिसुनि मुङै गोजोन्थों।